हाय लोगोफोर, नै बियो 15 आगस्टआव जोंनि गामियावनो खेला गेलेनायमोन। मोननै गामिजों दरनै गामिजों गेलेनायमोन। दा बेनिनो नैबे गोमो बांसिन गोमो गाननाया जाम्बुगुरिनि, ओमफ्रायो ओइ गस्ला मिक्सार लगाय मोनदेर गाननाया बियो दलाफारानि। आङो बल खेलानि बागै बारा मिथिया, रुल एन्ड रेगुलेसनफोरखौ। दा आङो ओरैनो एसे एनै बुंलांबाय थानो सानदों आरोना। दा नैबे जोनाया जोंनि जाम्बुगुरिनि, माने गलकि बियो जोदों। दा ओरै थांबाय दहलाफाराखै थांदों। दहलाफाराया माने साहाखैजाय थादों आरोना। दहलाफारानिया गलखिया दाबो खेबसेबो हमनोनो मोनाखै, दा आउट थांथ'बाय। आउट गारनो नागिरदों, माने गलखिया माबाया फिल्डआ फिसा नालाय, ओंखायनो आउट बांद्राय थांबाय थायो आरोना। फिल्डआ गुसेब जाहैबाय, माने आरो थांबावलायबाय नै गारबाय, गबिन्द गारदों आउट। जायगायाबो चेन्ज जाथ'वाखै। बिसिनि किपारा दाबो हमनो मोनाखै फंसेबो। हाबाखै नामा? हाबाखै? सोरना बांसिन नारदों? हाबखायाखैनो। नारनाया दलफारा नारगासिनो। हमनो मोनाखै किपारा दाबो। ए। जोंना बारसिन नायनांबाय बेसारा। आउट गारनो नागिरदों, गारबाय। दलाफाराया आउट गारदों, जाम्बुगुरिया सोजासिगोन। हमनो मोनबाय गलखिया। गलखिया जोहरबाय। राजेन्द्र मोनबाय बलखौ, आउट थांबाय। लेफारिमोना नैबे दादि जयन्त गामसा गाननाया आखायाव मबाइल लादों, लोगोसे माबा लादों आरो हुइसिल। आउट थांबावबाय। नै गोथाङा बिथाङा धरने बर', दहलाफारानि, गोमोआ आरो जाम्बुगुरिनि। जोसाय हेम जाबाय। हेम जोनो नागिरदों दा। बिकेआ हेम जोनो नागिरदों। दहलाफारा दा हेम जोनो नागिरदों आरोना। बिके जाम्बुगुरिनिफ्राय बिकेआ जोनो नागिरदों हेमखौ, हेम जानायखौ माने। जोबाय बिकेआ, आउट थांबाय। दा नै इसोरना गलखिया। आउटआ जाम्बुगुरिया गारनो मोनसिगोन, गारबाय। इस बिरखां ब्रह्म। लक्ष्मणआ जोदोंमोन, मोजां नाङासै, जोसाया जोहरबाय। हरनोसै नामा नोंसोरो? आउट, लक्ष्मणआ आउट गारदों। लावगाया जोहरदों। उतुल मोसाहारि, प्रेसिडेन्ट अफ मावफुं क्लाब, बियो लक्ष्मण। नैबे प्रदीप नार्जारि, जाम्बुगुरि। उतुला मोनबाय, लावगा मोनलायबाय। गलखिया जोहरसिगोन, जोहरबाय। गबिन्दआ जोहरदोंमोन, आउट थांबाय। गबिन्दआ जोहरबावबाय, बेगदारा
डाइरेक्ट मोनफैनो नागिरखायो माने गलखि मोनफैनो नागिरो माने गुसेब नालाय आरो गलखिया खाथि जादों आरोना। भारत बसुमतारी फ्रम दहलाफारा। गथ'फ्रा दंफां सायाव थानानैबो नायलायदों। अजित बसुमतारी फ्रम जाम्बुगुरि। प्रदीप नार्जारिया जोहरबाय बेगदार बियो सहैखाबायमोन। सासे गोलैदोंमोन। शिबचरना जोदोंमोन। शिबचरना होसोबावदों। सान बसुमतारी बिथाङा जोदोंमोन दाबो मोनदों। आउट थांबाय। लान्थिथियायो माने फ्रम दहलाफारानि दा लावगाया गारबाय आउटखौ। लावगाया हाबसिगोन आउट। भारत बिथाङा आउटखौ गारनो नागिरदों। गारबाय आउटखौ बिथाङा गारबाय। भारत बिथाङा हाबसिगोन हाबासै। जोहरबाय दा गलखिया। सोगोम ब्रह्मआ मोनदों बलखौ। आउट थांबाय। राजेन्द्र गारबाय। शिबचरन बसुमतारी फ्रम जाम्बुगुरि। सुदेमसारा हेड होदोंमोन दानि। भारतआ थांबाय। मा बुङो सिक्सार थांबाय। सिक्सार ना मा बुङो बारा मिथिलाय लाङा। थरनिया मोनहैबाय बलखौ। थरनिया थगायसोदों। बिथाङा जोहरसोदोंमोन खस्थ' खालामनानैबाबो। बेगदारा जोलायबाय। थरनिया मोनलायबाय। सुदेमसार बसुमतारी फ्रम जाम्बुगुरि। थरनिया सोथारसिगौमोन। थरनिया बर'आ सोथारसिगौमोन। प्रेसिडेन्टआ जोहरलायबाय जोंना। जोसाया जोदोंमोन नाङासै। सुदेमसारा जोहरबाय। साना जोहरदोंमोन। राजेन्द्र मोनबाय। लक्ष्मणा मोनलायबाय बलखौ। राजेन्द्र मोनलायबाय। गबिन्द बेगदारा जोहरलायबाय। उमेशआ मोनलायबाय। गल हाबथारबायमोन। हमनो हाबाय गलखिया। लावगाया मोनलायबाय। बिरखाङा जोहरलायबाय। बिरखांना मा आउट थांसिगोन। दंफाङाव नांथाना फैफिनबाय माने नै फिल्ड गेजेराव दंफां दं आरोना। ओरै दंफांनि उनखैजायबो रायजोनि हा दंबावो दहलाफारानि। माने बेखौ फुवारोबा गुवार जागौमोन आरो फिल्डआ। गस्ला गोजा गाननायाबो सेदोंमोन। बिथाङाबो दहलाफारानिमोन। गस्ला गोजा गाननाया मोनलायबाय। थरनिया जोहरलायबाय। लावगाया जोहरदोंमोन हाबथारबायमोन। आउट गावहरबाय जोसाया। आउट थांबावबाय। सोगोमा मोनबाय। सोगोम ब्रह्म मोनबाय। सोगोम ब्रह्म मोनदों। बिथाङा सोनो नाजादों। थरनिया मोनलायबाय। थरनि बर' मोनलायबाय। आदा साना मोनलायबाय। बिरखाङा जोहरदोंमोन दानि। शिबचरन मोनलायबाय। सोगोम ब्रह्म मोनलायबाय। सान बसुमतारी फ्रम जाम्बुगुरि। सोगोम मोनलायबाय। जोहरदोंमोन सोगोमा। दहलाफारा नेमखौ एसे गोनो गोथो मोननायखाय होनाय जायासै। दहलाफारानिफ्रायमोन आरो बिथाङाबो दहलाफारा गस्ला गोजा गाननाया। आफादगिरिया जोदोंमोन जोंना। गलखिया हमनो मोनबाय। उमेश बिथाङा एसे बारजाबहैदोंमोन। सोनो हायासै नाथाय। सोगोमा होसोदों। आदा निखिला लाबोबाय। निखिल बर' फ्रम जाम्बुगुरि। निखिल बिथाङा खस्थ' खालामनानैबाबो लाबोफिनदोंमोन।
राजेन्द्र बसुमतारी फ्रम दहलाफारा बिथां मोनलायबाय माने बिथाङा जुजिथाबदोंमोन सेख'नानै हरफिनो जोहरबाय राजेन्द्रआ जोसाया जोलायबाय जोसाया मोनदों दहलाफारानि मोनलायबाय गुफुर गाननाय दहलाफारानि मोन साना जोहरलायबाय शिबसरना होसोदों आउट थांबाय साना जोलायबाय आउट थांलायबाय सोगोम ब्रह्म फ्रम दहलाफारा हाफ टाइम जाबाय आरोना लावगा बर' फ्रम दहलाफारा जोफिनबाय हाफ टाइमखौ दाननानै डाइरेक्ट होफिनखाबाय आरोना आङो हाफ टाइमाव जिरायनायखौ खिन्थालायासै आङो हेड होदोंमोन धरनि बर'आ हेड होदोंमोन जयन्तआ जोदों दानि हेम जादों ओमफ्राय दा जोहरबाय दहलाफारा जोलायबाय जयसिं जोदोंमोन एबार जयसिं लक्ष्मण मोसाहारि फ्रम जाम्बुगुरि बिसोरना जोदों बिके जोदोंमोन दानि हाबासै दावगाया मोनलायबाय दावगाजों सुदेमसारजों माबादोंमोन धरनिया मोनलायबाय धरनिया जयसिंआ मोनहैबाय सोगोमा मोनलायबाय बेगदारा हेड होदों जयन्तआ मोनसे मोनहै जोदोंमोन जयन्तआ बे फाख्रा गाननाया जयन्त बर'मोन हमनो मोनबाय गलखिया जोंना नै प्रेसिडेन्टआ होसोथारदोंमोन हाबासै हाबथारबायमोन जोहरबाय बेगदार गबिन्द रामसियारि फ्रम दहलाफारा दावगाजों प्रदीपजों निखिला लाबोदों सिखोनो नाजाथारदों अमेश बर' फ्रम जाम्बुगुरि जोहरबायमोन बिकेया जोदोंमोन हाबासै बे मेथाइ रानग्राफोरनावसो नांहैलायलांबायमोन बिस्कुट दुखानग्राफोरनाव दानथाय गलखिया जोहरबाय दहलाफारा फ्रम गलखियो साना जोदोंमोन लक्ष्मणा जोनो मोनसिगौमोन लक्ष्मणजों उमेश बिथांमोना जोनो मोनथारबायमोन गाहरबाय गलखिया गाहरदों शिबसरना जोदोंमोन लावगाया मोनदोंमोन जोहरबाय जासमिन ना आउट देखायबाय बिके हेड होदोंमोन दानि जयसिं ब्रह्म फ्रम जाम्बुगुरि सोगोमा मोनलायबाय सोगोम ब्रह्म गोजा गाननाय सोगोम ब्रह्ममोन भारतआ जोलायबाय जयसिं जोलायबाय जयसिं मोनदों दासान्दि दामानि मोनदों जयसिंना जोसाइजों निखिलजों सेलायलायदों जोसाइजों निखिलजों जयन्त बर' नैबे दावगाया मोनलायदों धरनिया मोनदोंमोन गोथां गाननाया धरनिया